खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायो जोङो हाग्रायाव थायो होननानैथ' बेखायनो मा खिथानो मा खिया जालायलाङो बेखायनो आङो दिनैनिया स्टार्ट जागोन ओंख्रि संनायनिफ्रायनो आरो नङाब्ला माथो खिथिनो जालायलाङो नोंथांमोना जुदि नायलांनो इन्टारेस्ट दंबा नायलांबानो जाबाय ओमफ्राय आरो खायफाया माबाफोर सोंनो दंब्ला सोंबानो जाबाय आरो आं दिनै संनो नागिरदों मैथ्रु माने अमिता बेजों लोगोसे अलकबि थरनै होफागोन ओमफ्राय आलु बेनिफ्राय ना दङ मैया मानैसो मोन्दोंमोन बेजोंनो ओंख्रि संनोसै आरो थ' नोंथांमोना जुदि इन्टारेस्ट दंब्ला नायलांखाबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर माबाफोर सोंनो दंब्ला कमेन्ट खालामबानो जाबाय आंनि ओंख्रि संनाय स्टाइला जादोंना जायाखै नोंथांमोना माबायदि सङो कमेन्टआव खालामदो आं खिथिबाय थालांगोन नोंथांमोननो जोंनिया सानै सेंग्रायाबो फैबाय नोंथांमोनाथ' आं खिथाखादों सिगांनि भिडिअ जोंनि सानैया बायजोआव थायोबा सानैया केम्पआव थायो बायजोआव मोनसे माबा बैसां लुना होनाय दं बेयाव थाहैनांगौ नै जोंहा सेंग्रा सानै फैबाय ना खुलुमबाय A few moments later. हाइजेंखौसो देना लाग्रोदों खर' खालामनाबो माबायदि सङो नोंथांमोना माबायदि सङो कमेन्टआव खिथा आं सयाबिनखौ एवना लाखांबाय दा आङो बेयाव पियास होनोसै जों आरो सामब्राम गुफुरखौ होनानै दसे दांबाय आलु बिलाइखौ होना होबाय संख्रि होबाय एसे हालदै होबाय एसे दांना होबाय ओमफ्राय खोबनानै होबाय ओमफ्राय नोंथांमोनाबो बेबायदि ओंख्रिखौ ट्राइ खालाम आरो आं संनायखौनो ट्राइ खालामनानै नायलाय माबायदि मोनजायो नाय ओमफ्राय आंनो कमेन्टआव खिथाहरनाय दा आङो बेवहाय देदो जिरा एसे दङ ओमफ्राय जालुक गरनैसो दङ बेनिफ्राय बानलु फाग्ला एसे दङ दा बेखौ देनानै आं दा दै होनाय समाव दै एसे दै होनोसै सयाबिन फ्राय खालामनायखौ होबाय देनाय बेखौ होनोसै ओमफ्राय आङो बानलु फाग्ला खानो फैदो नै बानलु फाग्ला खानोसै थाइसेमोन थाइनै खागोन नोंथांमोना बेखौ बानायना नाय जुदि गोथाव मोना आंखौ बुं बेखौ बयबो मोजां मोनो आरो बेनिफ्राय बानलु फाग्ला लाबाय आङो ओमफ्राय दुन्दिया जायनिसो लानोसै ओमफ्राय बेखौ बयबो मोजां मोनो आरो बेखौ मोजां मोनै मानसियानो गैयाखै आं जाहोबाय थायो बयनोबो थ' नोंथांमोनाबो सोरनोबो जाहोनो नाय बानलु फाग्ला थाइनै ला सामब्राम गुफुर थाइथामसो हो बेनिफ्राय दुन्दिया दाइनैसो हो होमबानो सलिड मोनसे दा आं लादो दुन्दिया लादो दाइनसो ओमफ्राय बानलु बिदि थाइनै लादो सामब्राम गुफुर मोननैसो नै आखाइ लादो आङो बेखौ होनानै बेखौ ओमफ्राय आं नादो संबाय ओंख्रियाबो मोनबाय ओमफ्राय लोगोआ नै बेसर एवदो लोगो जानो लुबैदों A few moments later. ओमफ्राय जोंनिया जानो रेडि जाबाय आरो ना दङ बेसर दङ बे बाथोना दङ आरो जोंनिया बे आं संनाय ओंख्रिया दङ नोंथाङाबो जुदि बेबायदि संनो मोजां मोनोब्ला आरो माबायदि जादों नोंथांमोनखौसो ट्राइ खालामनाय बेबायदि